जाहाथे जोङो बे जिंखा खेथिखौ जोङो थाइसे थाइनै फैसाजों जों मावनानैबो दैखांनो हाया बा सोरबा जिंखा मालिकआल' मावनानै बे मालिकआल' मोनजाया जोङो साफ्रोमबो माने रायजो राजाखौ जोङो लानानै जेनेबा खामला हाजिरा माखासे मानसिफोरखौबो जोङो रसा दौखांनाय बायदि जायोमोन जोङो आरो दिनै बे बिथांनि न'खराबो बेबायदि गोरान खेथि मावनानैनो दिनैसिम बिथाङा मावै मावै जोबोद मोजां सनानि न'खर दानो हाबोबायमोन नाथाय दिनैनि बे जिंखा खेथिजोंनो बिहा गोबां सिमां दंमोन गिदिर न'खर खालामनायनि नाथाय बिथांनि खेथिखौ दिनै सोर दुथां सुबुङा बेबायदि गाज्रि गोसो लानानै गाज्रि हाबा मावखो बा बे जाथायखौ बोरै खालामखो जोङो बेखौ जेबो हमनो मोनाखै दा जोङो बे जाथायखौ जोङो मा खालामनांगौ बिनि जेबो जोङो बुं मोनाखै दा बेखौ जोङो ना थानायाव इमप्लिमेन्टेसन हैनांगौ ना जोङो ओरैनो सिरि थानांगौ जोङो नैबेबायदि माबा मोनसे गोसोआव दुखु मोननानै दं जोङो जोंनि गोसोआ फुंनिफ्रायनो सान्थि गैया जोंनियाव गोबां खेथि दंबावो खिन्थु जों दिनै सानसे नैबे जिंखाया बोरै र' दै बोहैदों बेबादि जोंनि मेगननि मोदैया गोरबोनि मोदैया बोहैनानै दंबाय थायो दा बेखौ जोंनि गासिबो बर' समाजनि रायजो राजाया मा कमेन्ट हरो मा बोसोन हरो बे आं रायजो राजानि सायाव एसे सोंहरनाय थाबाय आरो दा आंनि गोसोआव जोबोद दुखु जोङो जोबोद गाबदों गाबनायजों लोगोसे रायजो राजाया मा कमेन्ट हरो जोङो जोंनि डेभेलपनि थाखाय मावाखै सारा दुनिया बड'लेण्डआ डेभेलप जाथों होननानै बर' हारिया स्मार्ट जाथों होननानै जोङो माखासे मावनो रोङि खेथियकफोरखौबो जोङो बहुद बोबोयै जों दिनैसिम बेखिनिसिम आबादारि बिथांमोनखौ बुथुमनो हाबायमोन नाथाय जोङो गेजेर समाव बेबायदि खालामनानै होबाय थायोबा नाथाय जोंनि आबादारिफ्रा फासयनानै रावबो मावनो हानाय नङा आरो मावनायबो नङा बे जाथायखौ जानायावहा खै बिगासो जिंखा खेथिया दिनै नैबे दाननाय खिनियाव जानो हागौ 4-5 बिगासो जागोन आरो जोंनिथिं मथा मथि बेखिनियावनो मथा मथिथ' आरो जोंनि नैबेखिनियाव 50 बिगासो जाहैगोन आरो गासै बे 4-5 बिगा जे दानस'ना दा थबस्र दानस'ना गालांदों बिनि माने टटेल गासैखौबो दानस'दों गासिबो दानस'दों फांसेबो दोनलाङाखै आरो ओरैबायदि मोनसे जोङो जोंनि साइडआवनो दङ माखासे खेथियाव माने बेलेगनि खेथियाव बारहैयाखै आरो थारमाने न'खरनि खेथियावल' बिसोरो बे हाबाखौ मावलांबाय आरो दा बेखिनि जाथायखौ जोङो मा प्रकासै बिसार खालामलांनो जोङो बेखौ जेबो बुं मोनाखै आरो जोङो माखासे दुथां मानसिफोरखौ जों रावखौबो सन्देहबो खालामनो हायाखै हमनोबो हायाखै उनाव जोङो उननि फैबाय थानाय जायफोर खेथि खालामग्राफोर बे खेथि खालामनाया उनावबो बिदिनो जागोन नामा होननानै जोङो दा जोबोद गिनाय मोन्दों आरो दा बेफोरनि बागै लानानै पुलिसनाव इनफरमेसनफोर एफआइआरफोर होनायनि सोरखौबाफोर माबा दङ जोङो थारमाने आङो ओरैबायदि खालामनो सानदों सानायाव माने ओरैबायदिखौ इनफरमेसन हैनो माने आङो बे सारमोननियावनो सोंनानै मा स्टेप लाजागोन बेखौ एसे इनफरमेसन हैनानै रायज्लायनानै फैनो बायदि नंदों आरो बिथांजों लोगोसे आरो बे खेथियावनो सोरबाफोर दंफायो नामा दङ जा बिनय बसुमतारी बे आंनिनो फंबाय जोंहा आरोबाव दङ बे बिथां बिनय बसुमतारी बिथाङाबो बे खेथियावनो दंफायोमोन बिथांनि सेरावबो जों माखासे बिथाङा मा सानदों आरो बेसेबां माबायदि दुखु जादों बिथांबो जों फोरमायनो सानदों दा बे मालिकनि लोगोसे आंनिबो बिगासे दंमोन दा आंनि हाफायबाय आरो बे सासेनि लोगो सिमासे नांजाबनाय दं बिनिया आरो बिनियाव फांसेबो हाफायाखै नोंथांनिया खै बिगामोन माने खै बिगा हाफायना थांदों माने थबस्र' दानस'नानै थांदों खै बिगा दानस'नानै थांदों बिगासे बिनि बागै माबायदि मा माबा माने आखायाव लानो सानदों माने दा बेयावथ' आं मा बुंनो बेसेबां माने दुखु खस्थ'जों नोंथांमोना बे खेथिखौ मावदों बेसेबां बोसोरनिफ्राय मावदों मावनायाथ' 10 बोसोरसो जाबाय आंबो मावनाया नोंथांमोन 5-6 बिगा जिंखा खेथि मावनानै जानाय बिथांमोननि
खेथिखौ सोरबा दुथां सुबुङा दुथां सुबुङा हास'जोबना गालांबाय नोंथांमोना नुना मोन्दों नै गासैबो दंफांफोरखौ खेथि मावनायफोरखौ गासैखौबो सोरबा दुथां सुबुंफोरा थबस्र' हास'ना थांदों बिदिबा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा माखासे जोंनि बर' हारिनि गेजेरावहा माखासे जौ जुवाफोरखौ गारनानै मोजां आगान सुरनो थाखाय बिथांमोना दिनै बड'लेण्डनि गेजेरावहा सिङावनो थानानै माखासे बड'लेण्डनि थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोना आबाद मावदोंमोन नोंथांमोना नुनो मोनदों आरोबाव देखायनो सानदों जों गासैबो दंफाङाव 5-6 बिगानि गेजेरावहा फांसेबो लाखियाखै बे दुथां सुबुङा बे दुथां सुबुंनि बागै रायजो राजाफोरा मा सानो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों कमेन्टखौ हरगोन होननानै जों आसा थाबाय लोगोसे जों देखायबावदों दा बावैसो फिथाइ थायहांनाय जिंखा आबाद मावनायाव दासो गोरलै थायहांदोंमोन बेनो गिबि खेब खानायनि बिसोर बिथांमोना फाननायनि थांखि लाबायमोन नाथाय सोरबा दुथां सुबुङा सोर सुबुङा बेबायदि हाबा मावलांखो बिथांमोननि गार्जेनफोराबो गोबां दुखुजों जायबा आबाद मावदोंमोन 4-5 बिगा बिथाङा जोबोद दुखुआव दङ मेगननि मोदै बिथांमोना बे खेथि आबाद मावनायजोंनो न'खर सालायदोंमोन गथ' गथाय गोबां न'खरखौ सालायनानै गथ' गथायखौ लेखा फरायनायावहा जाहाथे साग्रिद खालामनानै जाहाथे हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय होननानै बेफोर खेथिखौ मावदों होननानै बिथाङा फोरमायो नोंथांमोना नुनो मोनदों बिथांमोना दा फंसे राव बुंनो थाखाय बिथांनि खुगायावहा गैया मानो होनबा गोबां दुखु खस्थ'नि गेजेराव 15 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिथांमोना बेबायदि खेथि मावनानै माखासे बर' ओनसोलखौ जौगाखांहोनाय थांखि लादोंमोन नाथाय दिनैनि हरनि गेजेराव गोबां दुखुनि बाथ्रा नोंथांमोननिसिम जों देखायनो सानदों आरोबाव बे जिंखा फिथाइया दासो थायहांनायनि नुथाय नोंथांमोना नुनो मोनदों बे फांसे दंफांखौ फिथाइ थाइजासिम आदोर लानायाव बेसेबां खस्थ' जायो नोंथांमोना गासैबो मिथिगौ बेखायनो जों सानदों बे ओनसोलनि रायजो राजा बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे दिनैनि बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै बिजिरगोन जाहाथे बे दुखुथिया न'खराव फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बाजार दुलाराय बर' फरायसा आफादा फैनानै जाहाथे बिनि बिजिरो बिथांमोना बेखौ हास्थायदों लोगोसे बिथांखौ न'खरखौ फैनानै जाहाथे मा लामा लायोबा बिनि थाखाय मा माबा लानाय जायो आखायावहा माबायदि गोख्रों थांखि लानाय जायो बेखौ लानानै बिथांमोना जेबो बुजिना मोनाखै बेखायनो बिथांमोना आसा खालामदों बिथांमोननि न'खराव फैनानै बिथांमोनखौ जाहाथे हेफाजाब होयो आरोबाव बिथांमोननिनो गामिनिनो माखासे समाजारि सुबुंनिफ्राय जों माखासे बाथ्रा लानो नागिरदों नोंथांमोननि बेबायदि दुखुथिया जाथाय जानायनि थाखाय माबायदि दुखु फोरमायनो सानो नोंथां जोंथ' दा बिराद दुखु मोनगासिनो दङ आरो बे दुखुजों जों ओरैबायदि फोरमायनो नागिरदों रायजो राजाफोरनो जोङो दा गिनाय फैखांदों जों खेथि मावनोनो गिनाय फैखांदों मानो होनबा बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनाव खेथि मावग्रा ओंखारनाय नङा ओरैबायदि जोङो खेथिखौ जोङो मावो जोंनि थाखायल' नङा गोबां मानसिया बारि गंसेयाव गोबां मानसिया बेजोंनो थांनानै थानो हायो जेनेबा लेबारफ्राबो थांनानै थानो हायो बिगुमायाबो थांनानै थानो हायो आरो हासार मालिकआबो थांनानै थानो हायो बे 5 बिगायाव गैयाबाबो 20 लाखसो माने प्रफिट दंमोन दा जों बिराद फोरमायदों जाहाथे बेबायदि खैफोदा उनाव जाया आरो जायोब्लाथ' जोंथिंजाय खेथि मावग्रायानो ओंखारनाय नङा आरो बे बरसार ओनसोलाव दरनैसो गामिया जिंखा आबादारियाव मुंदांखा बेबो जोंनाव गोमालांनो चान्स थागोन निश्चय आरो बेबायदि साननो रोङै अगियान सुबुं दुथां सुबुंखौ माने हमनायनि थाखाय माबाफोर राहा लानानै जागोन ना जाया जोंथ' दा गैयाब्लाबो जोङो जाखिनि खेथि मावो एसे जोङो बिनि राहाखौ जोङो एसेबाबो जोङो आरो जोङो आयेननि